Semena siklaper ini, goresorni siklaper, goresorni. Hello Sona. Good morning and welcome back to the channel. To dini ang logofor dojise thi boro site to suba jai dayo Tamulpur district aw jang thanggasino ba to beawno din thanggasino to dini jahaibai nैथिसिन आरोना to बहुति मोजां जादों होननाय खोनादों आरोना to बिनिखाय आरो ओरैबायदि हाइ फाइ बरायदों लोगोफोर आसुरित आरोना to देखायगासिनो बोरै जागासिनो नै रायजों थांनो ओंखारबाय साइट to सबा गासिबो आरो लाखाजोब्बाय आरोना to सिद्दा लोगो मोनसै नै सफैबाय ओरैबायदि नाय आर'नाइफोरखौ ओरैबायदि डिजाइनाव दिनदो आरोना माने गासैबो हारिनि माने नै वाव ओरैबायदि नेक्स्ट लेभेल बनायदों आरो ओमफ्राय नै भारतनि प्रेसिडेन्ट फैगोन गाबोन तो नै वाव दिनै ओरैबायदि भिर नैखौ बेस्ट दंदोंलै आर'नाइफोरखौ आयु ओमफ्राय नैबेनो जाहैबाय मेन गेट आरोना नै बर' साहित्य सभा 2022 ओरैबायदि बरिया बनायदों ना अ माय गॉड नै गासैखौबो फारि फारि देखायलांगासिनो अके सिङाव हाबहैनोसै तो सिङाव हाबहैनाय लोगो लोगो नुगोन नैथि ओरैबायदि समायना रमायना माने आर'नाइजों साजायदों आरोना तो नैबे बर' ट्रेडिसन एसामिस ट्रेडिसन नैसा दोङो नैबे मा राभा नामा कच राजबंशी ट्रेडिसन बे आर'नाइजों साजायनायखौनो बेखौनो मोजां सिन नांबाय आरोना तो बहुत दों लोगोफोर राभानि दोङो मानि दोङो नैफोरबा मानि जागोन नैफोरबा नेपालिफोरनि गुरखा ट्रेडिसन बेनो जाहैबाय मेन पेन्डेल आरोना ओरैबायदि गोलाव नायनो आयौ ओमफ्राय लोगोफोरा मोनसे बहुत इउनिक बुस्थु देखायनोसै आरोना माने ओरैबायदि मोजाङै बनायदों बेनिफ्राय नायदो ओरैबायदि गोदो मोनसे पेन्डेल अ माय गॉड बर' साहित्य सभा 2022 मोननै स्टेज ओमफ्राय नायदो गासिबो सांजोब आरोना नै मथा मथि 10,000 to 20,000 मानसिफोरा बेयाव जनो हागोन नै वाव हाब्रु जानायनि 1 इन्सिबो चान्स गैया लोगोफोर दाइजों थांनोसै एक्जिबिसन आरोना तो देखायनोसै एक्जिबिसना बोरै माने बेसेबां इउनिक दं नङा होनबा तो नायदो नै ओरैबायदि गिदिर मोनसे पेन्डेल नैबे जाबाय लोगोफोर एक्जिबिसननि मेन गेट आरोना तो नायनोसै बोरै नङा होनबा तो नायदो टिकेटनि दामा जाबाय 20 थाखा तो दाइजों हाबैनोसै नै निउ लाइन टिकेटखौ येलो हेलो फुजा टाइप नै बिजा दोङो मा दोङोथाय बेयो कृष्ण नङा आरोना बेयाव गासिबो ट्रेडिसन देखायदो बिजा दोङो बेलेग ट्रेडिसन बैजा दोङो बर' ट्रेडिसन बिदि जानाय बायदि नांदो आङो माने बेयाव बर' लिरनांगोन आरोना मानोना बेयाव गासिबो बर'निया मेजरिटियानो बारा माने बर'नि मेजरिटिया बेयाव बारा ना तो बेनिखाय बर'फ्राथ' रावबो बुजि मोना एसामिसखौ तो बेनिखाय बर' लिरनांगोन आरोना दाथ' जों जेबो बुजियाखै मा लिरदो बर' साहित्य सभासो नां खिनियाव बर' लिरबाय खिन्थु बर' साहित्य सभा बिदि खालामनांगोन आरोना मानसिफोरनि गेनारिखौ नै गासैबो बर' खिन्थु लिरनाय खिन्थु गासैबो एसामिस आरोना तो बिखौ एसे डिसएपइन्टेड नांबाय आरोना बेयाव जागासिनो खेराइ बर'नि ट्रेडिसन मेन जोंनि बर'नि सिनायथि दिनै आगै सावनामोन लोगो मोनदे होनदो नैबेनो जाबाय मुंख्लं खाम्फा आरोना तो लाबानो जाबाय बोरै बानायदों नैबे खेबसेयाव नङा होमबा तो गाइस बेनो आरोना मुंख्लं खाम्फाया ओमफ्राय सायाव दङ मोनसे गेस बिलन जेराव लिरनाय दङ बर' राव गेवलांथों तो जै बर' हारिनि जै तो दाइजों लोगोफोर बिदा लानोसै आरोना बिनिफ्रायनो तो लास्ट देखायनोसै बर' न'खर आरोना माने बर' न'खराव मा दं मा गैया माने बेयाव गासिबो कालसारखौ देखायगोन आरोना तो बेनोसै तो देखायनोसै बर' न'खरा बोरै लुगासिनो माने जों हाबनोसै माने बारिथिं हाबबाय आरोना जों सिरि सिरि एबा फिसाजो खावनो थांनाय बायदि तो नायदो बेनो जाबाय बर' न'खर आसाम ट्रेक्टर अमा बर'नि ट्रेडिसननि मेन बियो सिङाव नायनोसै मा दङ मा गैया बर' न'खराव दायो मा जागासिनो दायो फुजा जागासिनो बाथौनि जाहैबाय वालनो तो दिनैसो मिथिदो आरोना बे नामखौ वाल
मा होनदों नैबे गाहेन ना नै गाहेना बेनो गाहेन आरो वाल बर'नि ट्रेडिसन माने बुलायफोर मोनसे माने इउनिक आरो ना माने नै दुब्लियावनो हाइवे बुंना होबाय आरो ना ओरैबायदि डेन्जार आरो ना माने दुब्लियावनो जेराव माइ गायगासिनो बेयाव माने हाइवे बनायब्रबबाय आरो टेम्परारि बे हाइवे मोनसे मिथिनि थाखायनो आरो ना थ' नायदो ओरैबायदि खरस खालामगासिनो थ' नोंथांमोनाबो गासैबो लोब लोब फैबानो जाबाय बडि बुरे जादों समायना सिख्लाफोरनि गरायसरनि सिख्लाफोर गरायसरनि दारकुसिनि सिख्लाफोर आंनि ब्लगाव हेल' सना नै जोंनिया सनाखौ लोगो मोनबाय आफ्टार वान मान्थ जाबाय ना गय खान्दिनि जादोंमोन जोंनिया थांनाय टाइमावसो जोंनिया मिटाखौ लोगो मोनबाय जोंनिया सना मायनाखौ हेन्डसामखौ जोंनिया दा द लास्टआवसो लोगो मोनदों नै गोरबो गुंगुर ब्रनिफ्राय फायनाय लोगो लोगोनो सिख्लाफोरा बास्तावजोबबाय आरो नोंहा आइदि नोंनि इउटुब चेनेलनिफ्राय सासे आंनियाव रिट्रेस खालामो आंनि इउटुब चेनेलाव सासे नङा 10 जन नङा 1000 जन ट्रेन्सफार जा जल्दि जल्दि 100K खालामना होदो आरो ना थ' डिएन ब्लग बयबो सिनायखायो नङा होमबा बे जादों जोंने हिमांशु ब्र बहुत गुबुनाव दिनैसो लोगो मोनदों आरो ना मोजां नांदों थ' बाय दै जों थांसै नङा होमबा र' गाबोन फै गाबोन अके सि इउ सन बल लोगो मोजां दे बेया बाय बाय मिटा दे थ' दाइजों थांसै बाय बाय थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै आरो ना थ' दिननि थाखाय बेखिनियानोसै थ' जिहाय देखाबाय आं थ' गाबोननि भिडिअ लोगो मोनसै माबा मोनसे स्पेसियेल टपिकजों लोगोसे अके थ' दिननि थाखाय बाय बाय